खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटुब चेनेल असमि बसुमतारिसिम बरायबाय लोगोफोर दिनै जाहैबाय नैथि सान अर्थात दिनै जाहैबाय गेवलां मेल दिनैहा मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आर'ज गाबनो नागिरदों ओंखायनो जों दा मानसिफोरा फुङावनो 9 बाजियावनो माने गासैबो जमा जाबाय जों सिख्लाफोरा फैबाय बेनिफ्राय दा नै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै दा आर'ज गाबनाय जाबाय नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांगोन होनना आसा खालामबाय आं भइस दाबिसो खालामनो गोनां जादों मानो होनब्ला आं एसे माने डाइरेक्टलि बुंनो बोरैबामोन आरो जिहेथु दा आर'जबो गाबबाय दङ नै बिथाङानो जाबाय देग्लाय बिथाङा हारगोसिगोन बारग' आफादगिरि बिथांनि मुङानो जाहैबाय हिरेन दैमारि नामा बावलायलांबाय आङो बेनिफ्राय हिरेन बर' जों बेनि उनावहा थारमाने गोदान आफादगिरि दानाय जाबाय मैया जाखांबाय थान्दै मोनावहा स्ल'गानाव गासिबो बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि एबसु लं लेग एबसु लं लेग दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों एबसु लं लेग एबसु लं लेग मरिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों मरिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों एबसु लं लेग मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ सामलायलांनो हानाय सिरिबाङै सामलायलांनो हानाय महरिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि महरिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि आदा फुकन नार्जारि नोंथां सासेबाव बोसोनगिरि ओंखाम रायलायनांगोन ना सिगांथिं थांनांगोन सिगांथिं थांनि Video. Keren. Sundari. आलासिफोरा सफैबाय ओंखायनो जोंनि गामिनि माइनाव हानजाफोरा खेराइ मोसानानै बरायबाय बेयाव माने जोंना मुंदांखा कमेडियान फैलाजे बरगयारिखौ माने थि बुंथिगिरि हिसाबै लाना फैदों लोगोसे तामुलपुर जिल्ला आफादनि एबसुनि आफादगिरिखौ बरायना हांख्रायना लाबोदों बिथां उमेश दैमारिखौ लोगोसे जोंनि गाहाय आलासियानो जाहैबायमोन दिपेन बर' एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङा फैनो हायासै
नेहाथारि सिनायजानाय सासे मुंदांखा एक्टर बिथाङा सफैखाबाय दा नैबे समाव बिथाङाबो हारिमुजों नांथाबनानै थानाय सासे माने प्रिन्सिपालबो बे हालोदा जोङो दिनैसिमबो मोजां जौगादों होननानै बुंनो हाया जोंनि लाइमोनफोरा दिनैबो नांगौ बायदि जौगानो हायाखै दानो दा नै बिथां फैलाजे बरगयारिखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय जोंनि गामियावबो माने फैलाया फैनो मोनबाय आरो बिराद मोजां नांनायसै बिथांनि दा फंनैसो माने जिथुबा लेक्सार बेखौ खोनासंलांदो नोंथांमोनाबो मेलखौ बेखेवनानै होलांनाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां उमेश दैमारि बाहागो लानो हाबावदों दुलाराय बर' फरायसा मोनोमोन 10 थाखानि साबोन थरसे बायदो थरसेखौ ओरैनो फ्रि मोनखाबाय इंराजियाव बाय वान गेट वान फ्रि आं बुंबाय बेबायदिनो सासे हाबा खालामबा सासेयाव फ्रि ओरै मोनबोफानाय बोथोरा फैयोब्लासो आं हाबा जागोनलै आंना नोंसिनि जायगायाव मालाबा बेबायदि मोनोबा आंनो खोन्थाहर होनबाय बेबायदि होननायखाय दाखालि खोन्थाहरबाय आंनो मोनबायलै आदा माखौ मोनखो सासे हाबा खालामबा सासे फ्रि मोनफानायखौ जाबाय हाब हामथारबायलै लाबो फंबाय लाबो होनबाय आङो लानानै थांबाय जोंहानियाव बोरो नायनि माबायदि होनबाय आङो दिहुनबाय नायनोलाय समायना एसे मोदोम दं आरो जायजों मोदोम गोनांखौनो नांखागौ आंनो सिगां दं फ्रि मोनफानायालाय माबायदि फ्रि मोनफानाया होनबाय आङो दङ आदा गारि सिङावनो जाबाय लाबोनाय बेखौबो नायखानानै लानि होनबाय गारि सिंनिफ्राय माबा बैबायदि गुंग्राय फेनलाला दिहुनबाय मा बिलाइ होनबाय आङो बेनो आदा फ्रि मोनफानाया जाबाय आं बेबायदिखौ होनाखैना आं बुंदों बिब'खौ हाबा खालामबा बिनानावखौ मोनबोफानाय मेरि वान गेट वान फ्रि आया आंलाय जायखिजाया सासे फ्रि मोनफानाय सानदों ओंखायनो फिसाला गोनांखौ लाबोदों आं जानाय नङालै बे होननानै थिनहरफिनदों आङो दा बेबायदि जानानै दं आरो रायजोफोर दा जियानो जा नोंथांमोना खोब सम्भब गोबावनिफ्रायनो जिरायनानै दं बेवहाय दा बेनो आं होनखादों डायलग होबाखि दां फैसा बुरजा लायोलै होनना बुंखादों आफादगिरिखौ आंथ' मोना हरबाय थायो आंखौलाय होनना जों माने मोनायाव 2.5 लाख लायो फैगासिनो बुंसिगोन आं दा बेवहाय गोबाङानो जोंनि बिमा माहारिफोरखौ नुदों जोंहा बिफा माहारियाबो दङ खोब सम्भब माइ हानाय माइ रोगानायाव बेस्थ' जानानै दङ खिन्थु आङो सानदों नैबेफोरबायदि बुब्लिया जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे बुब्लि खोब सफैदों ओंखायनो जों खाफाल आंखालनि समावबो सारखौ जों ओंखायनो सारखौ गाहाय आलासिनि बिबुंथियाव गावनि समखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो रायजो राजा बिथांमोनखौबो बिथांनि बिबुंथिखौ जोबजासिम खोनासङो बिनि थाखाय आं गुरै खावलायबाय आं खेराइखौ रेडि जानानै नैथियाव दङ फरायना जोमै रानि बर' बिजाबनि मुङा जाबाय बर' कसारिनि समाज आरो हारिमु नानाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा मुंदांखा मेथाइ खनगिरि नितामनि बर'खौ नायनो थाखाय गासै फैजोब्बाय दामाने कालचारेल जिथु प्रग्राम जादों हारिमु बिलिफां आयदायाव दा बेनिफ्रायहा जायफोरखि खन्थाइ आवरायनाय गेलेनाय बायदिसिनायाव बान्था मोननो हादों बिथांमोननो बान्थाखौ गेदेमा सुबुंफोरनि आखाइनिफ्राय होनाय जादों आरो बिथांमोना मानसिफोरखौनो रोजा जादों आरो फैगोनसो एसे देखायनो दामनाय जों गुदि थाखोनि हमनानै फरायनांगौ गासैबो
आङो माने मोसानाय आरो मुंदांखा मेथाइगिरि खनगिरि निसामुनि बर' रोजाबनाय मेथाइफोरखौ माने सर्टकाट होदों मानो होनब्ला आं माने एक्सट्राखौनो आपल'ड खालामखादों जुदि बिथांमोननि बे मोसानाय आरो लाइभ पारफरमेन्सखौ नायनो लुगैयो अब्ला बे गुसुं होनाय भिडिअखौ थांनानै प्लेलिस्टआव थांनाय भिडिअ बा आंनि हम पेज दंना बेयाव थांनानै भिडिअखौ नायबानो जायो आरो हरनि 12 बाजिसिम थाबाय लोगोफोर दा माने जों थांनोसै आरो